नन्दिता बयनिख्रुइ दुइसिन आबुं अनजिमाया मा? आबुं अनजिमाया लाथिख'। लाथिख'निख्रुइ दुइसिन आबुं अनजिमा दंना गैयाबा? गैया। इन्टेजार एबा रग अनजिमा होनोब्ला मा मा अनजिमाफोरखौ बुंनो हागोन ना? बुंनो हागोन। दे बुंलाय। -1, -2, -3, -4, -5. ... मा? 1, 2, 3, 4, 5. ... आरो गेजेराव मा थालांबाय? 0. 0 बेफोर गासैखौबो जोङो मा अनजिमा होनना बुङो? इन्टिजार। इन्टिजार होनना बुङो दै। बिदिब्ला नन्दिता नों बुंनो हागोन ना -1निख्रुइबो दुइसिन मोनसे रग अनजिमा बुंलाय? माबा 2, 3 फोराबो ना -2, 3 फोराबो? बिनि उनाव -1निख्रुइ गेदेर एबा देरसिन रग अनजिमा मोनसेनि मुं बुंलाय? 1, 2 बेफोरो। -1निख्रुइ 0आ गेदेर ना उन्दै? गेदेर। गेदेर। जोबोद मोजां। नन्दिता नोङो जोबोद मोजाङै बुंनो हादों नङा होमबा? लाथिख'खौ सोर दिहुनदोंमोनलाबा? आर्यभट्टआ। आर्यभट्टआ दिहुनदोंमोनरा? आर्यभट्टखौ थैबाय नामा बे? थैबायनोथ' रा। नन्दिता 1जों मोननै लाथिख' थायोब्ला बै अनजिमाखौ मा होनना फरायो जोङो? 1जों मोननै लाथिख' थायोब्ला? 100। जौसे। आफा? औ। बे लाथिख' बे माबा बायदि इसोर बायदि थायो नङा? आंनि बे बिजाब दङ जारिखाङाव बे मानसिया थोलै बे टाक्लाबो नङा? मिथिया आङो। भोलेनाथ बिदि जना थानाया रानथु खोनानानै। बावगारबाय आं नुवाखै दालागै दिन्थि दै। माबायाव जारिखाङाव दङ दा। नन्दिता आरोबो बुंलाय मा बुङो नोंनि रायजोनि मुङा मा? आसाम। आसामनि स्पेलिंखौ बुंलाय? ASSAM